सार फैगौ 5 खालाराव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लागोन बेनि प्रिपारेसन खामानिया सोलिगासिनो दं दा बेनि इनचार्ज महरै नोंथाङा बिबानाव दङ माफोर बायदि 5 तारिख अक्ट'बर खालि जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ हिसाबै समायखिरा लागोन आरो बे समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय जोङो फुल सुइम एकदम प्रिपारेसन जों खालामगासिनो दं दा बे हाबाफारियावनो जोंनि आसामनि मानजाथाव गभर्नर बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो जोंनि आसामनि मानजाथाव गाहाय मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो बेवहाय स्पेशल गेस्ट हिसाबै बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोङो दा धाम धुम जिथुनाखि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ जोङो अखा बांखाब्लाबो जोङो फुल माने प्रिपारेसनाव जोङो दङ आरो जोङो 5 तारिखनि सिगां 4 तारिख मोनाखालि जोङो गासैबो प्रिपारेसनखौ हगारना होगोन आरो 5 तारिखआव जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा समायखिराखौ लागोन बे समायखिरा लानायनि थाखाय उदां मोनसे अपेन फिल्डआव खालामनो नागिरदों बेहाय गोबां रायजो राजा बाहागो लागोन बेसेबांसो रायजो राजाया बाहागो लागोन दा बेवहाय जोङो ओरैनो दा 20,000 सिटिं केपासिटिखौ जों खालामगासिनो दं आरो ओरैनो गासै जोंनि एक्सपेक्टेसना माने 25+ बाराद्राय माने बोथोराबो एसेबां मोजां नङा हिसाबै आरो फुजाबो सोलिगासिनो दं बे फुजा बोथोराव फेस्टिभ मोनसे मुडआव जाहाथे जोङो थेलेबलेब्लाबो मोजाङैनो जाक जमगैनो जाहाथे जोङो बे हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो बेनि थाखाय जों दा प्रिपारेसन आरोखि 25,000+। सार बे हाबाफारियावनो बर'नि माखासे माहारियारि आफादफोर दङ बेनिफ्राय सोरबादिखौबा माबेबा बे आफादखौहाय होनाय जादों जोङो आसामनि गासैबो पलिटिकेल पार्टि आरो जोंनि जेसेबां ससियेल अर्गेनाइजेसनफोर दं स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनफोर दं गासैखौबो जोङो लेंहरगोन सोरबा फैयो फैया बेजों खोथा गैया जायखिजाया जोंनिफ्राय निमन्त्रना थाबाय गासैबो दल संगठन आरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन ससियेल अर्गेनाइजेसन गासैबो खावलायनायखौ बिथांमोना मोनहैगोन बेखिनि